खुलुमबाय गाइसमोन तो नोंथांमोना मिथिगौ जे इलेक्शना फैयो आरो थाङो तो बे भिडिअ बेनिखायनो आङो बेनि सायावनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों तो नोंथांमोना बे भिडिअखौ जाहाथे बयनिबो थाखाय शेयार खालामनो हायो जाय बिथांमोना गामि ओनसोलफोराव जोंनि माने जाय माने बिराद गोथौ लासि थाङो माने मा बुंगोन आरो बुजि मोना पलिटिक्सआ मा बुस्थु तो बेखायनो जाहाथे बे भिडिअखौ जाहाथे नोंथांमोना शेयार खालामो तो जेखि जादों आं भिडिअखौ जागायनो सानबाय तो नोंथांमोना मिथिगौ 5 बोसोरे मुरे मुरे इलेक्शना फैयो आरो थाङो नङा होमबा ओमफ्राय पार्ट माने जायफोर माने पार्टिफोर दङ जेरैबायदि बिजेपि इउपिपिएल बिपिएफ जिकुनु पलिटिकल पार्टी आरो जियानो जा तो बिथांमोना मा खालामो पावाराव फैनो थाखाय बिथांमोना बायदिसिना खोथाफोरखौ होफैयो खोथा होफैयो माखासे बाथ्राफोर बुंफैयो जेरैबायदि बिजेपिनिफ्राय देग्लाय माने मा बुंफैदों जोंनि गेजेराव ट्राइबेलफोरनि गेजेराव बा नन ट्राइबेलफोरनि गेजेराव गावस्रा होनायनि मोनसे गेम गेलेदों बिथांमोना माने मा बुंदों 6 शिड्यूल आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लक बियो मोननै आयना मोनसे माने थानो हाया बेबायदि नङा होमबा बेखौ जोङो पावाराव फैनोबाथाय उनाव सानगोन बे बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो मा जादों नन ट्राइबेलफोरा अ नंमारगौथ' नङा होमबा नंमारगौथ' माबोरै मोननै आयना मोनसे आयनाव माने मोनसे एरियायाव सोलिबाय थानो हायो होननानै बिथांमोना नन ट्राइबेलफोरा जाहाथे भटखौ होयो बेनि थाखाय बे बाथ्राखौ बुंनाय जादों नङा होमबा तो बेखायनो बिथांमोना जायखिजाया पलिटिकल पार्टिया मा खालामो पावाराव फैनो थाखाय माने बिथांमोना खोथा होफैयो किन्तु जोंनि गेजेरावसो मा जायो मिथिबायना जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना मा जायो बिराद गरामि देखायो माने मा बुंगोन आरो नङा होमबा बे आमुकसो बियो नांगोल बियो इउपिपिएल हेन टेन ओमफ्राय बे बिजेपि नांलाय खमलाय इलेक्शना फैनानै गाबोन जाना थांगोन सबनिया जोबगोन समफोर जोबगोन इलेक्शना नाथाय जोंनि गेजेराव जिथु नेरलायनाय नायनो बानाय बियो पुरा इलेक्शन जोबजासिम थायो नङा होमबा जोंनि गामियावबो दोङो बियो बेलेग गामियावबो दोङो बियो नांगोलसो बिनो जेबो नाङा बिनो नांगौ दानना हो बिनो अरनो दै होनाङा बे नांगोलसो बिनो न' होनाङा बेबायदि हेनटेन बियो बय माने प्राय गामिफोरावबो जायो बयावबो जायो बुंनो थाङोबा बयावबो जायो बियो तो बेखायनो जाहाथे जोंनि आइ आफा रायजो राजा बिथांमोना बुजि मोनो जे दैदेनगिरिफोराथ' बिथांमोना पलिटिकेल माने लाभालाभनि थाखाय राजखान्थिनि लाभालाभनि थाखाय बिथांमोना माने नेराय जालायगोन किन्तु गाबोननो बिथांमोना लोगो जागोन गोरोबगोन बिथांमोना बेखायनो जोंनि रायजो राजाफोरा बुजिनांगौ जे जाहाथे बिथांमोननि माबायाव गोदै गोदै बुंनायाव माने गलिफानाङा आरो नङा होमबा तो बेखायनो जाहाथे नोंथाङा जाय केन्डिडेटखौ भट होनो सानो एबा जाय पलिटिकेल हान्जाखौ नोंथाङा फल' खालामो बिखौ भट होनो देरहासार खालामनो नोंनि गोसो भाई नोङो जि खालामो खालाम जायखौ देरहानो लुगैदों देरहाबानो जाबाय मात्र आंनि रिक्वेस्टआ बिसो जे माने नेशनेल पार्टिफोरखौ बारा इमान माबा होनाङा थारमाने बुंनो थांबा दै जोङो बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगो मा जागोन माने एसे बुजिनो नाजा जेरै कार्बि आंलंआव मा जादों तो बेखायनो आङो बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन जाहाथे इमान नोंथांमोना नेरलाय जालाङा इलेक्शना फैगोन आरो थांगोन जाहाथे गामि ओनसोलफोराव नोंथांमोना नेरलाय जालायनाङा बुला बुसि खालामनाङा बाराद्राय बुला बुसिबा बिराद हामा जाद्रायो नेताफोरा गाबोननो माने बिसोरो हेन्डसेक लालायगोन गोरोब जालायगोन गोबा जालायगोन जोंफोरा माने इलेक्शन जोबना थांनानै नेरलाय जालायबाय थानो हामा मोनो माथोबो होनो हाया गामिनि मेल मिटिं मायाबा थैनाय सान हाबा बेफोराव ओंखारनो हाया नङा होमबा बेबायदि जाना थायो थारमाने सिटुवेसन बेबायदि जाना थायो तो बेखायनो जाहाथे बेबायदि जाया जाहाथे नोङो जायखौ माने सापर्ट खालामनो गोसो सापर्ट खालाम बयहाबो मोन्थाय दोङो किन्तु बेबायदि जाद्रायनाङा बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन आङो बेनि उनाव नोंथांमोना जाहाथे सोरखौ पावाराव दोनो देग्लाय बेखौथ' नोंथांमोनासो मिथिसिगौ गणतन्त्र रायजोआनो राजा होनना बुङो नङा होमबा तो बेखायनो रायजोफोरा जि खालामो बेनो जागोन आरो तो जेखि जादोआ नोंथांमोना बेबायदि नेरलायनाङा दै नेरलायनाङा बुला बुसि खालामनाङा बिराद हामा बेबायदि खालामनाया तो बेखिनियानोसै भिडिअआ शेयार खालामना जाबाय भिडिअखौ मानो होनबा दैदेनगिरिफोरा दिनै नेरलाय जालायना बायदिसिना माने बाथ्रा बुंलायबाय थागोन बिनि उनाव गाबोन थेलेब लोगो जागोन पावाराव जगोनसो जोंसो साधारन मानसिफोरा जोंसो मा जायो माने थाबाय थायो जोंनिया नेरलायनाया तो बेखायनो बेबायदि जानाङा नङा होमबा जोंबो बाहाय बुजि दैदेनगिरिया जेरै खालामो जोंबो बेबायदिनो थाबानो जाबाय लोगो एकदम फ्रेन्डलि आरो ना फ्रेन्डलि थाबानो जाबाय बास थेंक इउ